बोथोरालाय मा इसिबां सान्दुं गोसाब्रा दिनैलाय रायलाया माथो आं हौवा मानसिफोरजों सिख्लाफोरबा हले रायलायगोन आरो रायलायनायाबा होद र' एक्स गार्लफ्रेन्डनावसो फन हरनोसै आं हेलौ लावगि बिहाव बिखुनजोआ उन्दुजोब्बायना आंना जानोलै नाथाय आं उन्दुनोसै मानो सोंदों देलाय लावगि खनसे खुदुमग्रोलाय थोद जाम्बा लाजियो आं दे ना लावगि खनसे खुदुमग्रो माखो लाजिनांगौ जाखो उनाव खुदुमगोन जुलिनि उनाव नाङा नाङा आंनो दानो नांथारगौ नङाबा नै आं फानलु दंफाङाव फासिनांनानै थैनोसै नों फाग्ला जाबाय नामा औ आं फाग्ला जाबाय नङाबा नै लावगि आङो दानो फानलु दंफाङाव फासिनांनानै थैनोसै अके अके दालाय माथो दे थाब खुदुमदोल' नै खावलाया फुहरखाबाय आङो सानावबा हले बिराद जाम्बा दिन्थियो हरावबा बाब्रे दा बुंखासै हेलौ लावगि मा डायलगल' होबाय थाखो थाब खुदुमदो दे मेगना मिसेब आइया फनाव खुदुमनायाबो मेगन मिसेबलायनांगौ नुगोन थांबा थांनो थेवबो लाजियो आं दे मिसिबबाय खुदुमदोल' आइया फिलिमसो माथो हाग्रा बारियावलाय मा गोलैलाबायखांलाय सोर सिख्लाजों फन रायलायनानै जे जाबावगोन आलै होद जानाय नङालै बिथिं